जुथाय थिखेला सिगां थावहा आनि जारनि बुमुखनो थिदालाना आनि बुमुला राजु रास दावला गाजाव थिरे आनि दुहा दं एबा नलाला सिलपुता नगरजों बकुलिया आनि आमाइनि बुमुला सुमित्रा दिफुसा बुनि नला आमलापति दिफु आमलापति हा बाबाला राजेश्वर दावला गाजाव लेफ्ट ठीक है पूरे सिलसार ने पुरसिगिन जंग नौजादा और दिफुनु फ्रांग एरा बकुलिया हारेमदा और हाथ टंका और दूसरा से दिन जिंग दौड़े आंला दुहा नौजाबा प्राय 10 बोसोर जाहा आनि संसार आदु आसाथो गिनि दं बिसि गिरिखौ आसाथो गिनि बुसुबो स्कुला दं आरो मिसेस बोदं बुबो आं जमोसन आदि इबो कालचारा आंगे सपोर्ट खायदों और बन सिना दिन ससे संसार सलेबा जंबावसे दिन ससेबो आं इबो दिमसारनि हा किचाखौ थाइसे थाइनै देबो हांगाबा हायाहो माने रिखाबो रिहाबो दं रजाब थाइखे आं खानाब्ला कमेन्ट आंनि बहुत खाजामा हा फायलादों आरो आनि मिसेसनि नब्रा जोंनि फेमिलिनि सिंखौ आं बहुत माने सापर्ट मायदों हेल्प मायदों बुसिबो आं फुल सापर्ट जों बनि दारजाव आं सिगां थाबुदा ना बनि आं आसा जालाङो आनि सिंगिं केरियार ला फर्स्ट 2000 दोबा खादों 2000 निफ्राय आं सिंगिं केरियार फायदों फर्स्ट टाइम आं दे जम्मा थी बाबा ग्रीमो और जबर जबाय मोल दे आं बहा कविता माने पोएम थाइरि लिबुसु सेरे बारे आसामिस मैगजीन वाल मैगजीन हाबो और मंथली मैगजीन क्वार्टरली मैगजीन मल्टीलिंगुअल मैगजीन गुबुन थाबा आं बहुत खाबे रेबखा आसामिस गाबथाय जों बहाबो पूरा हम्बा सम जंगर लायखा ठीक उली बहा आं दिफु गवर्नमेंट कॉलेज फुरिबा 2000 हा उल बहा से आं माने आं बुमुगान थियाना बुखे आं दिन ससे बलाव फैयो दिफु आमलापति हा कामिनी दिफुसा थे दिलीप दिफुसा ने मिसेस बुदंमा और बुन बसा थुआनि लुगु कलेज बस खुरलेबा बुसि आनि थाइरि लिखे खाना दादा आं फुरिबा बुसि हामजादा खाना दादा बुसि थिलेखा जे निया राजु एफरे जों रजाब थाइखायना दिन एबो गाराव थाइबाना हामबे एफरे जों रजाब थाइखायदा सुरिना हा सुरिना ओली थिबान दादा जों जिं गरम बजावसे खामलायखा दामियाबा सुयाबा गुटे रेडी खायखा जों खायदा दामलायखा प्रेक्टिस लायखा खायबला खाना थावि हामबे बनि फ्रां जों बावलायखा जे निया एफरे जों ऑडियो कैसेट मासे स्लाम ना बोले कैसेट ने सीजन कैसेट स्लाम ना थिदा जों कैसेट स्लाम लायखा कैसेट बो बानि जों खायखौ खावखे और प्राय हामखा और बनि हानाबो जों बहुत स्टेज प्रोग्राम बो मायखा वो कैसेट स्लाम बनिया वो फर्स्ट आने लाइफ आंदि मासार जाथाय खायखौ जे नाम बुंदा मारमिबा म्यूजिक ला दिफुनि आन्दुराव नरिबा कोस माइना कोसिक नांदी धरम नालानि दिफु धरम नालानि और जों बुखे गुवाहाटी फिल्म क्राफ्ट स्टूडियो थांदा रेकर्डिं खालायबा बुखे खालायबानियाव ना जोंनि दिमारा जोंनि दिमालुगुराव निफ्रांबो बहुत सपोर्ट मायखा बहुत कमेन्ट्स मायखा बो समायाबो जों तो दिनिसोसि आं बु कामिनी दिफुसा जोंनि बु गेलेमा आं बावला बुखे बुनि आजाम आजांसे आं दिनै एलि टक्स हाबो फाइबालाय जाजलादु और दिमा राजी हाबो आं किसा थेबो मेथि जाबालाय जाजलादु समबानि जों आनि हिडन टैलेंट ला आं मगे थिलामा बावदो जे आं ला हाजायगासिनो बो बायबा थेबला गिरि माने बायबा बन बफिया बा रिया खानो फायाले बायमाला मिजिंला दमो बायला फिया बायबा रिया लाजिदो थिखाबो दिनि आं किसे बायबा बरि फायबले जादो खाना उले जजलो हेन आरो खाहाबो माने बायमा मिजिं दावला हाबदे आरो आसा जलादु जे आं भबिष्यत आंबो एक्टिंग खलायला फुरे उल बहिनो दु इबु एल्बाम जों भिडियो एल्बाम शूटिंग खलायलायबा और हाबो फर्स्ट लाइफ आं याव मंग सुबिया एबा मालाय बायरि बाबा मालाय बायबा हाबो आं एरा याव थेव सुबिदा थेव आं एक्टिं किसा थेव नुजोखा आं बुखे नायदा किसा आरो साहस दारो ना उल बलो दं आनि भबिष्यत फायगिनाबा हा आं आरो हामदावरि ना हामदावरि नखो ओलि खिया आसा जादों खिन माने गाराव गिरि आजों निंदाखि बालाव फुया निंखे आं निंदे आनिसे
तुहा अपकमिंग प्रोजेक्ट आने यावहा तो फिक्स दाना माथाम प्रोजेक्ट दं बुके जों दु एप्रिल स्टार्ट जागोन बदि अपकमिंग प्रोजेक्ट हिदे प्रोजेक्ट लाहागे बांगि सय सातटाले दं दंबादि उन माथाम फिक्स जायदों इबो एप्रिल फ्राव जों स्टार्ट जागोन इबो एप्रिल जितु स्टार्ट जागोन बुरे शॉर्ट फिल्म जामा मासे और जाबथायबो नङा और जाबथाय माथाला अलरेडी मेल हाला आं निजे दङ बुरे फिल्मला सावसे साइखौथ' खुलबो फला जों हेबर जाबि मावरो जों रबिना टुबि सेव दङ नि हाबो साइले बाखौ बुग्राखौ सामलिया फायदा और सुथलाय बाबो जों लामा हामबा दि आर्टिस्ट पार्टे बुथु साइखौथ' जे हम जिखलाय नम्बर बेखौला जों कम्पिटिशन दिमासारना बहुत कम्पिटिशन जायो दं आनि गादाय प्रोजेक्ट माने आनि जारनि प्रोजेक्ट निया बु प्रोजेक्ट ला फनासा आनि लोगो मासे दङ बुनि प्रोजेक्टआ आंहे जाबथाय जाबलिबा बुसिन फनासा जाबथाय और हाबो फनासा जाबथाय आं मासे जाबदा दिंदु बुसि बाखाले रिलीज लायमो बला टिपि आंहे यावना खोनार गांथिबा मिया सामनियाव गरमा आनि शूटिं गरावबो सालायबो बुआबो थिगो बुजा बखा डीकेडी माने डांस कार्बिआव डांसनि फाउंडर राजीव इंटी बुनि प्रोजेक्ट हाबो आं कार्बि सं मासे रेकर्डिं खालाय दिंदु दिमासाराव माथां हम्बा मेसेज मासे दिमा बारो जे जिन दिमासाराव हाला आनि गेदिन फ्रांला एक्टर से जाला एक्ट्रेस से जाला बांगिया को लिरिक्स म्यूजिशियन डायरेक्टर और प्रोड्यूसर बांगिया और बुसिन बिसि हाबो बहुत आं सेक्सन मिथिबलाय थिगला थालाय जार बुग्रान उलि जामा नायो क्लिप जा मासे जामा कारण जोंला यावसि गंसे यावसिया जों हिसाब माय हादु सेरे बुमु थार माय थाना ठीक उलि जाला बानाय मालाय लादनि उलि नियाला आंला उलि खा बरादा दुखु बनांलादो आंबोने आं ग्राव थाइसन बिरादु जे जिं ग्राव सिदा कार्बि आंलाव के दिमासानि अरानि आर्टिस्ट राव एरान आर्टिस्ट राव जों ग्रावसि यावसि दे खुसि दांखाला हामनांगौ आरो हामदावनांगौ आरो हामदावलिखना मालायबो जों गामाय थावनो दिमासाव गिबिन कार्बिन दिमासाव गिबिन उलि थियाहि आं बखे मामा मासे एसोसिएशन थिके बो खालायमा उलियाबा गाराव हां लुग्राव जोंबो साइल लादो